आं दिनै नोंथांमोननो मोनसे आपडेट भिडिअ लाना फैदों। नोंसोर भिडिअखौ फारसेनिफ्राय नायबानो जाबाय। भिडिअआ मानि सायाव जागोन नोंसोर थाम्बनेइलाव नायनानै एसेब्लाबो हमनानै मोनखादों जानो हागौ। जों बर'फोरनि थाखाय दा सुबिदानिफ्राय बांसिन सुबिदा जानानै फैगासिनो दङ। सिगाङाव जेरैमोन दा बेनिफ्राय बांसिन सुबिदा जाना फैदों। नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय नायबानो जाबाय। भिडिअआ मानि सायाव जागोन नोंसोर थाम्बनेइल एबा टाइटेलाव नायनानै एसेब्लाबो हमनानै मोनखादों जानो हागौ दिनैनि भिडिअआ मानि सायाव जागोन। अब्ला आं भिडिअखौ जागायलांसै। नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय नायबानो जाबाय। आं नोंथांमोननो लिरनानै दोन थैसाम। दा जोङो थैसाम फिल्मखौ गोबां मानसियानो सिगाङाव नायबायमोन। बिनिफ्राय दा बाखि मानसिफ्रा बे फिल्मखौ नुनानै मोनला। जोङो हमनानै ला गोबां मानसियानो दा जोङो बे थैसाम फिल्मखौ इउटुबाव नुवाखै आरो नुनानै मोनाखै। जों दा माबोरै बेखौ नायगोन आरो बेफोरबायदिनो गोजाम मोजां बर' फिल्मफोरखौ जोङो मायाव नुगोन। नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान एप्स लाना फैदों। नोंथांमोना बे एप्सआवनो नोंथांमोना नायनो हागोन। गोसोबायदि नोंथांमोना गोजाम बर' फिल्मफोरखौ नोंथांमोना न'आव थानानैनो गावबागावनि मबाइलजों नोंथांमोना नायनो हागोन। जायफ्रा गोसो दङ गोजाम फिल्मफोरखौ नोंथांमोना गोदानै नायफिननो हागोन नोंसोरो। बेनिफ्राय जोंहा निउब' एप होननाय मोनसे दङ। बेयावथ' जोंहा गोदान माखासे बर' फिल्मफोरखौ आपल'ड खालामो। बेनिफ्राय माखासे फैसाबो लायो। बेयाव जोंहा जेब्ला नायो गुगोल पे फन पे जों जोंहा बेयाव पे खालामनानै जोंहा नायनो गोनां जायो। नाथाय आरो बिनिफ्राय खमसिन जोंहा गोजाम बर' फिल्मफोरखौ बिनिफ्राय फैसा खमसिन होनानै जोंहा नायनो केपासिटि जानानै फैदों। नोंथांमोना नैबे भिडिअखौ फारसेनिफ्राय नायोब्ला नोंसोरो निस्सय बुजिगोन आरो नोंसोरो न'आव थानानैनो गोरलैयै नायनो हागोन। दा नोंथांमोना थैसामखौबो नायनो हागोन आरो अर फिल्म गोदोनि गोजाम बर' फिल्मफोरखौ नोंसोर नायनो हागोन। अब्ला आं नोंथांमोननो खोन्थालांनि बबे एपआव नुयो फारसेनिफ्राय। जेब्ला आं अपेन खालामगोन अब्लानो नोंसोरो नुलांबाय थागोन। आं फार्स्टआवनो प्ले स्ट'रखौ अपेन खालामनि। बेनिफ्राय नोंथांमोना प्ले स्ट'राव नोंथांमोना लिरनांगोन आंगो स्ट्रिम। नोंथांमोना आंगो स्ट्रिमखौ नोंथांमोना इनस्टल खालामना लाबानो जाबाय। अब्ला आङो अलरेडि इनस्टल खालामखानाय। बेनिफ्राय आङो बेयाव गोसोबायदि मोजां बर' फिल्मफोरखौ नायो। सिगांनि गोजाम फुराना बर' फिल्मफोरखौ आङो बे एपआव नायो। नोंथांमोनाबो नायनो हागोन बे एपआव जायफ्रा नोंथांमोना डाउनलड इनस्टल खालामनानै लायो। दा जोंहा बेसो जायफोरा माने निउब' एपखौ डाउनलड खालामदों। जोंहा बेयाव गोदान फिल्म फैयो। बेनिफ्राय जोंहा आंगो स्ट्रिमाव जोंहा माबायदि नोंथांमोननो आं बिनि बागै खोन्थानि। आंगो स्ट्रिम एबा ओरैबायदि जोंहा जिअ सिनेमा, एमाजन, जोंहा सान टिभि बेफोरबायदि गुबुन जोंहा माखासे एप्सफोर दङ। बेफोराव जोंहा माखासे फिल्मफोरखौ नायनो हायो। बेयाव जोङो साबसक्राइबार गैया, साबसक्रिपसन गैया। बेनिफ्राय जोङो बैफोर सान टिभि, एमाजन, जिअ सिनेमा बेयाव जोङो साबसक्रिपसन दं दै। बेनिफ्राय नैबेयाव गैया। जोङो डाइरेक्ट फिल्मखौ पे खालामनानै नायनो हायो। दा एखेयानो जादों। अब्ला आं बे आंगो स्ट्रिमखौ अपेन खालामनानै खोन्थानि। अब्लानो नोंसोरो फारसेनिफ्राय बुजिगोन। अब्ला आं अपेन खालामबाय। बेनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन। अब्ला नायबानो जाबाय बर'नि थै। बेथ' दाख्लैबावैसो इउटुबाव ओंखारदों। अब्लाबो नोंथांमोना बेनि सिगांनिफ्राय ओंखारनाय बिनिफ्राय सिगांनिसिम फुराना फिल्मफोरखौबो नोंथांमोना नायनो हागोन। नायबानो जाबाय। बेयाव जोहोलाव फिल्मफोर दङ। नाथाय बेफोरखौ कुवालिटियै नोंथांमोना नायनो हागोन। ओइसडिआव नायनो हागोन। बेफोरखौ नायबानो जाबाय। नोंथांमोना बनजार फिल्मफ्रा बेफोराव दंजोबो। बेयाव नोंथांमोना ओइसडिआव नायनो हागोन दै। बेनिफ्राय बेयाव गोबां फिल्म दङ। नोंथांमोना नायनो हागोन। बेयाव थैसामबो दङ। नायबानो जाबाय। नै आङो बेखौ पे खालामथ'ला। प्ले खालामबाथाय बेयाव माने आंनि रायज्लायनायखौ खोनानाय नङा। बेयाव नोंथांमोना गोसोबायदि नायनो हागोन। बेयाव गासिबो दंजोबो। बिनिफ्राय नायनाय समाव जोंहा फैसा एसे लायो। आं नोंथांमोननो खोन्थानि। बेयाव आङो हिर' फिल्मखौनो आं नोंथांमोननो अपेन खालामनानै खोन्थानि। बेयाव 80 थाखा लायो। बेफोरबायदि जोंहा 80 फैसा होनानै नोंथांमोना नायनो गोनां जागोन। बेनिफ्राय माबोरै खालामगोन बेयाव दंखायो। नायबानो जाबाय नोंथांमोना। बेयाव जोङो गुगोल पे फन पे गोसोबायदि नोंथाङा माजों गावबागावनि एकाउन्टजों पे खालामनानै नायनांगौ। माजों नोंथांमोना गुगोल पे फन पे माजों नोंसोरो पे खालामगोन, माजों फैसाखौ सोहरगोन नोंथांमोननि गोसोनि खोथा। बेयाव गासिबो अपसनानो दंखायो। अके लोगोफोर, आं नोंथांमोननो बे आपडेटखौ लानानै फैदोंमोन। नोंथांमोना नुनानै मोनगोन। जायफ्रा नोंथांमोना बे आंगो स्ट्रिम एप्सखौ डाउनलड खालामगोन। नोंथांमोना गोसोबायदि न'आव थानानैनो गोदान फिल्मफोरखौ नोंथांमोना नायनो हागोन।